खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया आसामनि धेकियाजुलियाव आमसु एबा अल मुस्लिम स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव हाजार हाजार मुस्लिम सुबुंफ्रा खौसेयै ओंखारनानै उन्दै बैसोआव हाबा जानायनि मुङाव आसामनि मुस्लिमफोरखौ अनागारि आखु दिन्थिदों होननानै उन्दै बैसोआव हाबा जानायनि केसाव हमजानाय सुबुंफोरखौ थाबैनो हगारनो खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। आमसुनि दैदेनगिरिया फोरमायदों दि जुदि उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव हमजानाय मुस्लिम सुबुंफोरखौ थाबैनो हगाराब्ला बे सोमावसारनाया गिलुबालु थासारि जानो हागौ होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं। मैया सुनिबारखालि मणिपुरनि राजथावनि इम्फलाव थरसे गोहोगोरा बमा बेरफ्रुदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों इम्फलनि हाथा खांजेबां ओनसोलनि फेशन श' सेन्टारनि साखाथियाव। नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउआ खहा जायाखै एबा जखम जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फेशन श' इभेन्टआव बलिउडनि मुंदांखा एक्ट्रेस शानी लिय'नआ दिनै रबिबारखालि फैनायनि खोथा दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। चिरां जिल्लानि सिडली थानानि सिङाव थानाय सामथाइबारिनि पेट्रल पाम्पआव मैया सुनिबारखालि माखासे हाथियार लानाय दुथांफोरा बेयाव खामानि मावग्रा सुबुंफोरनिफ्राय 3 लाख रां लुट खालामना लानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया मैया मोनाबिलिनि 5:30 रिंगायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय पुलिस हानजाया संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। एबसुनि 56थि गोथार गायसनथाइ सानखौ देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा सोनाब बंग रायजो दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों खौरांआ जलायनाय सति गोजौ फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौनो मैया मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि दिनेश ब्रह्मनि दैदेननायाव मिरु आफादनि मोनसे हानजाया सोनाब बंग रायजो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो समाज सिबियारिफोरजों सावरायलायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथ्रादाबाव दं। बेंटल हायार सेकेन्डारि फरायसालिनि बारग' ग्राउ रहेन्द्र समफ्रामहारिया गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बावैसो सिगां इभेकसन खालामजानाय थावनियाव मैया दावबायहैयो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय खालबारि आरो गलगथा गामिनि रायजो राजाफ्रा हाग्रा बिफानजों होखारजानाय थावनियाव बेंटल हायार सेकेन्डारि फरायसालिनि बारग' ग्राउ आरो बेंटलनिनो थागिबि समाज सिबिग्रा रहेन्द्र समफ्रामहारि बिथाङा गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दावबायहैयो आरो होस्रांजानाय बैसोर न' बां गैजारोङै रायजो राजाफोरखौ खौरां लायो आरो दुखु सुखु गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हाग्रा बिफानजों होस्रांजानाय रायजो राजाफोरनो एसे जाग्रा दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।